खेबेनाय जोंना आयौ खारजानानै आबैयालाय माने सिन्दुरबो लायाखै आबौआनो गोथां गोथां ओंखारो बुरायनायखाय बावलायलांबाय अ माथो बुंबावनो होनबा आबै आबैनिया मा नाममोन आवला बिबारि ओमफ्राय आबौनियालाय बैसोआ बेसेबां जाखो आबै आरो आबौनिया आंना 50 बोसोर ओमफ्राय आबौनियालाय 60 बोसोर 60 ओंखायनोथ' सिंगुंलायलांबाय बेसोरा आबैदो आबौदो नायना हाबा जानाय ना मोजां मोनना हाबा जानायमोन नायना औ माबायदि जासिनायमोन नायनो थांजेननायाव मा हरनाय आबैया आबौनो गेन्जि गामसा गामसाया गाव दानायमोन ना आबै औ खन्थानि बाजारनिफ्राय स्कच आलु पियाज लाबोबाय 100 बाजार खालामना आबै आरो आबौनि आखायाव एसे माबा दाखानाय रखमदों माबाफोर धोरोमफोरा बेलेग नामा जेन्थावखाखौ मानो लादो बेयाव आसुगुरावसो लानाय नुयोमोन जों मा गथ' माबाफोर धोरोमफोरा बेलेग नामा आबैमोननिया बबे गामिनि होनदोंमोन आबैमोना ततलाबारि फिसाजोआ बहाबदोंमोन खन्थालियाव आच्छा आबौखौ खस्थ'थार मोनबाय आं जनो थाखायसो सोरनावबाफोर सेरदोंबा लाबोथ'नो होननो नागिरदोंमोन आं आबौआ दे आबौजों रायलायदो दसे आबौजों आबौ दे आबौ रायलायनो नोंजो खोमाफोरा थिगैनो दं ना आबैमोननिया खोमाफोरा खोनाजोबोथ' मोजाङैनो आबैनि संनाय खावनायफोरा बोरैमोन मोजाङानो ना नोंसोर दा थाबायनानै फैदो आरो ना साइकेलथ' सलायनो रोंगोन ना रोङामोन रोङा आथिङा सासोबाय नामा आबौनिया